नाथाय हाग्रामा महिलारिनि जि मोनसे नीति बेखौ रावबो मोजां मोनैनि थाखाय दिनै बिपिएलनिफ्राय गोबां नेता कर्मीफ्रा जोंनि UPPL हान्जायाव फैदों। खौसेथिया बिदिनो फैबाय। दा गतिके UPPLआव गासै खौसे लुबैग्रा मानसिफ्रा ज' जाबाय। जों देरहासार जागोन, फैबाय थानाय समाव मोजां सरकार दागोन। हाग्रामा महिलारि बिथांनि बाथ्रायाथ' माने उल्था पाल्टा। बियो आं खोनादोंमोन दाख्लै बबेबा मोनसे मिडियाआव आं नुदों जे 14 चिराङाव थांनानै बे 14 चिराङाव गाव गेलेनो होननानै। दा बिथांनि बाथ्राया फुङाव सानसे बेलासियाव माने आलादा जायो, फुङाव आलादा जायो। दा गतिके बिथांनि बाथ्राखौ लानानै माबा मोनसे बुंनांगौ दं होननानै आं सानाखै। बिथाङा बबाव गेलेथों। जोंनि UPPL हान्जाया जों 40टा समस्तियाव गेलेगोन। खाम्फा बरगयारिया टिकेट मोनगोन, बेबो खाथां। इतिमध्य जों चन्द्रन ब्रह्मनो बिथांनो जों होबाय टिकेट। गतिके जोंनि सिन्थाया जाबाय मा गोजोन खौसेथिखौ जों बयबो हास्थायो। बर' रायजो राजा बयबो बिटिसिनि आइ आफा रायजोफ्रा बयबो हास्थायो। बेनिखायनो गोजोन खौसेथिनि थाखाय सावरायनायबो जादोंमोन। दा बेनि गेजेराव खाम्फा बरगयारि बिथांबो दंमोन, चन्द्रन ब्रह्म बिथांमोनबो दंमोन आरो बिथांमोना गासिबो हाग्रामाजोंनो दंजोबोमोन, हाग्रामा महिलारिजोंनो। नाथाय हाग्रामा महिलारिनि जि मोनसे नीति बेखौ रावबो मोजां मोनैनि थाखाय दिनै बिपिएलनिफ्राय गोबां नेता कर्मीफ्रा जोंनि UPPL हान्जायाव फैदों। खौसेथिया बिदिनो फैबाय। दा गतिके UPPLआव गासै खौसे लुबैग्रा मानसिफ्रा ज' जाबाय। जों देरहासार जागोन, फैबाय थानाय समाव मोजां सरकार दागोन। खाम्फा बरगयारिनो मोननै समस्ति होनाय जादों। बेखौ जेब्ला फोसावो नोंथांमोना मिथिगोन। जोंनि बे बबाव सोरखौ होगोन होआ जों जेब्ला फोसावो नोंथांमोना मिथिगोन।